हिन्जाव गोदान लायनोसै ना हिन्जाव गोदान लायनोसै ओमफ्राय माबायदि मोजां लानानै फैनोसै गामियाव फैमोनलाय गामिया मजागुरि गसाइगाव Đừng vì sinh viên cho cái này ra hai bao lâu hai con đi मेरा बीए भी है Đây हिन्जावफोरा साइज दंथारो बेजोंहाय नैबे जाहैबाय जोंनि बाजै गोदान हाय थां फिसा दाबनाय फटक लाबाय जिउजालि सानैजों थांगानो जाहैबाय मेकआप आर्टिस्ट हायबोलो सन्जिता नार्जारि ना बसुमतारि ए नोंथांमोनहा नांगौबा नानिखौ कन्टेक्ट खालामनो हागोन जायफोरा हाबा जानो गोसो दं बेखौ भिडिअखौ बावनो दोनथ'सै जोंहा गैला आंना बारा स' बाय बाय न'दानि आजा सरि नानि ब्लगनिखौ मानि र' बाय बाय होनदो दे बाय बाय बोल' एसे बाय बाय